जायफोर सुबुङा रेगुलार क्लासाव थाङालासिनो न'आवनो फरायनानै मास्टार डिग्री, ग्रेजुएशन, डिप्ल'मा सार्टिफिकेट बायदि लानो गोसो बिथांमोननि थाखाय मोनसे मोजां खौरां। कृष्णकान्त हन्डिकय स्टेट अपेन इउनिभार्सिटिनि 2025 नि जुलाइ सेसननि एडमिशना जागायबाय। दिनै बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोना मिथिनो हागोन कृष्णकान्त हन्डिकय स्टेट अपेन इउनिभार्सिटियाव मा साबजेक्टआव मास्टार डिग्री, ग्रेजुएशन बा डिप्ल'मा बा सार्टिफिकेट लानो हायो। कर्सनि फिसफोरा बेसेबां जागोन, बबे कलेजाव एग्जाम सेन्टार बा स्टाडि सेन्टार दङ, एप्लाइखौ माबायदि खालामगोन, बेफोरनि सोमोन्दै दिनै बे भिडिअआव नोंथांमोननो फोरमायगोन। नोंथाङा आंनि चेनेलाव गोदानब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालाम, लोगोसे भिडिअखौ शेयार खालाम, जाहाथे एडमिशन लानो गोसो गुदुं सुबुं बा बिजाथिफोरा बेफोरनि सोमोन्दै मिथिनो हायो। कृष्णकान्त हन्डिकय स्टेट अपेन इउनिभार्सिटियाव मा कर्सआव एडमिशन लानो हायो। बे इउनिभार्सिटियाव मास्टार डिग्री लानो हानाय साबजेक्टफोरा जादों एसामिस, इंलिश, इकोनॉमिक्स, पलिटिकल साइंस, सोशियोलॉजी, एडुकेशन, जर्नलिज्म एंड मास कम्युनिकेशन, हिस्ट्री, फिलॉसफी, मास्टर ऑफ सोशल वर्क, कॉमर्स, मैथमेटिक्स, हिंदी, एमएससी आईटी आरो एमबीए मास्टर ऑफ बिजनेस एडमिनिस्ट्रेशन। बेफोर गासै आयदा बा साबजेक्टआव कृष्णकान्त हन्डिकय स्टेट अपेन इउनिभार्सिटियाव मास्टार डिग्री लानो हायो। बेफोर आयदायाव मास्टार डिग्री लानो थाखाय सासे बिजाथिया जायखिजाया यूजीसी रिकगनाइज इउनिभार्सिटिनिफ्राय ग्रेजुएशन पास जानाय जाब्लानो जायो। बेयाव एडमिशन लानो थाखाय जेबो एज लिमिट गैया। मास्टार डिग्रीनि कर्सनि सम एबा डिउरेशना 2 बोसोर आरो बेफोर कर्सखौ लायोब्ला फिस महरै पार सेमिस्टार माने मोनफ्रोमबो सेमिस्टाराव 6,150 रां फिस होनांगोन बा खरसा जागोन। किन्तु एमबीए मास्टार ऑफ बिजनेस एडमिनिस्ट्रेशनखौ लायोब्ला पार सेमिस्टार 16,500 रां खरसा जागोन आरो एमएससी आईटीखौ लायोब्ला पार सेमिस्टार मोनफ्रोमबो सेमिस्टाराव 11,000 रां खरसा जागोन। बे मोननै साबजेक्टनि अनगायै गुबुन साबजेक्टआव मास्टार डिग्री लायोब्ला फिस महरै मोनफ्रोमबो सेमिस्टारावनो 6,150 रां खरसा जागोन। कृष्णकान्त हन्डिकय स्टेट अपेन इउनिभार्सिटियाव अनार्स लानानै आन्डार ग्रेजुएट बा ग्रेजुएट कर्स लानो हानाय साबजेक्टफोरा जादों एसामिस, इकोनॉमिक्स, एडुकेशन, इंलिश, हिस्ट्री, पलिटिकल साइंस, सोशियोलॉजी। बेफोर आयदायाव बीए एबा ग्रेजुएशन खालामनो हायो। बेफोरनि अनगायैबो बैचलर ऑफ बिजनेस एडमिनिस्ट्रेशन बीबीए, बैचलर ऑफ कॉमर्स, बैचलर ऑफ कंप्यूटर एप्लीकेशन बेफोर कर्सखौ कृष्णकान्त हन्डिकय स्टेट अपेन इउनिभार्सिटियाव लानो हायो ओडिएल मडआव। बेफोर कर्सखौ लानो थाखाय सासे बिजाथिया 10+2 एबा 12 थाखोआव उथ्रिनाय जाब्लानो जायो। फिसनि बाथ्रा बुङोब्ला एसामिस, इकोनॉमिक्स, एडुकेशन, इंलिश, हिस्ट्री, पलिटिकल साइंस, सोशियोलॉजी बेफोर आयदाखौ अनार्स लानानै बीए फरायोब्ला फिस महरै पार सेमिस्टार मोनफ्रोमबो सेमिस्टाराव 3,850 रां खरसा जागोन। बैचलर ऑफ बिजनेस एडमिनिस्ट्रेशन बीबीए नि थाखाय पार सेमिस्टार 4,950 रां आरो बैचलर ऑफ कंप्यूटर एप्लीकेशन नि थाखाय पार सेमिस्टार 5,500 रां खरसा जागोन आरो बैचलर ऑफ कॉमर्स लायोब्ला पार सेमिस्टार 3,850 रां फिस महरै खरसा जागोन। कृष्णकान्त हन्डिकय स्टेट अपेन इउनिभार्सिटिनिफ्राय मा साबजेक्ट बा आयदायाव डिप्ल'मा कर्स लानो हायो। बे इउनिभार्सिटिनिफ्राय डिप्ल'मा कर्स लानो हानाय आयदाफोरा जादों डिप्ल'मा इन कम्पिउटार एप्लीकेशन, डिप्ल'मा इन ब्रॉडकास्ट जर्नलिज्म, डिप्ल'मा इन मास कम्युनिकेशन, डिप्ल'मा इन जर्नलिज्म एंड मास कम्युनिकेशन, डिप्ल'मा इन ग्रेजुएट योगा, डिप्ल'मा इन बिजनेस मैनेजमेंट, डिप्ल'मा इन ह्यूमन रिसोर्स मैनेजमेंट, डिप्ल'मा इन सेल्स एंड मार्केटिंग मैनेजमेंट बेफोर गासै आयदायाव डिप्ल'मा लानो हायो। बे डिप्ल'मानि डिउरेशना 1 इयार बा 1 बोसोर। बेफोर गासैबो 1 इयार डिप्ल'मा कर्स। बेफोर डिप्ल'मा कर्सखौ लानो थाखाय सासे बिजाथिया जायखिजाया यूजीसी रिकगनाइज इउनिभार्सिटिनिफ्राय ग्रेजुएट जानाय जाब्लानो जायो। बेनि अनगायैबो 12 थाखो बा 10+2 उथ्रिनाय फरायसाफोराबो 1 इयारनि डिप्ल'मा कर्सखौ लानो हायो। 12 थाखो उथ्रिनाय फरायसाफोरा डिप्ल'मा कर्स लानो हानाय साबजेक्टफोरा जादों डिप्ल'मा इन क्रिएटिव राइटिंग इन इंलिश, डिप्ल'मा इन लाइब्रेरी एंड इंफॉर्मेशन साइंस, डिप्ल'मा इन संस्कृत लर्निंग, डिप्ल'मा इन पार्लियामेंटारी एंड कॉन्स्टिट्यूशनल स्टडीज, डिप्ल'मा इन योगा बेफोर आयदायाव 1 इयार डिप्ल'मा कर्स लानो हायो 12 थाखो उथ्रिनाय फरायसाफोरा। फिसखौ स्क्रिनाव होनाय जादों, नोंथांमोना गावनो नायना लादो। बेफोरनि अनगायैबो कृष्णकान्त हन्डिकय स्टेट अपेन इउनिभार्सिटिनिफ्राय 6 मान्थनि 6 दाननि सार्टिफिकेट कर्सबो लानो हायो। मायाव सार्टिफिकेट कर्स लानो हायो बेफोर जादों पोस्ट ग्रेजुएट सर्टिफिकेट इन जियो इन्फॉर्मेटिक्स, सर्टिफिकेट इन एप्लाइड डाटा एनालिसिस, सर्टिफिकेट इन इलेक्ट्रिकल हाउस वायरिंग, सर्टिफिकेट इन नर्सरी मैनेजमेंट, सर्टिफिकेट इन सिक्योरिटी पर्सनल,
certificate in welding and cutting, certificate in tea cultivation and plantation management, certificate in early childhood education, certificate in Japanese language and culture बेफोर आयदायाव certificate course लानो हायो। कर्सनि डिउरेसना 6 month एबा 6 दान। फिसा कर्स लाना कर्स गुबुन गुबुन बेफोरखौ नोंथांमोना स्क्रिनाव नायना लादो नङाब्ला इउनिभार्सिटिनि वेबसाइटआव नायहैबानो रोखायै नुनो हागोन। कृष्णकान्त हन्डिकय स्टेट अपेन इउनिभार्सिटियाव ग्रेजुएशन, मास्टार डिग्री, डिप्ल'मा, सार्टिफिकेट कर्सफोराव अनलाइन एडमिशन लानोब्ला नोंथाङा वेबसाइट KKHSOU.ac.in आव लानो नांगोन नङाब्ला स्टाडि सेन्टारफोराव थांनानै बेनि कोअर्डिनेटरफोरनाव एडमिशन लानो हायो होननानै मिथिना मोन्दों। जायफोरा लानो गोसो खाथिनि स्टाडि सेन्टारफोराव सुलाद लाबानो जाबाय। कृष्णकान्त बे अपेन इउनिभार्सिटिया दुलाराय आसाम नाङैनो गोबां स्टाडि सेन्टार दङ। खना खनला गोबां कलेजाव बेनि स्टाडि सेन्टार, एग्जाम सेन्टारफोर दं। बबे जायगायाव बबे कलेजाव मा कर्सनि थाखाय स्टाडि सेन्टार दङ बेफोरखौ नोंथांमोना मिथिनोब्ला बेनि वेबसाइटआव थांनानै नायहैनो हागोन। स्टाडि सेन्टारखौ नायनोब्ला नोंथांमोना वेबसाइट www.KKHSOU.ac.in बेवहाय थांनानै एडमिशन होननाय बे पार्टआव क्लिक खालामब्ला बेबायदि पेज फैगोन। अनलाइन एडमिशन नोंथांमोना अनलाइन एडमिशनखौ बेवहायनो लानो हागोन। बेवहाय एडमिशन टु जुलाइ 2025 सेसन नाव अपेन। एप्लाइ नावआव क्लिक खालामब्ला बेबायदि पेज फैगोन। बेवहायनो नोंथांमोना गासै कर्सनि डिटेल्स, फिस, एलिजिबिलिटि क्राइटेरिया बेफोरखौ नुनो मोनगोन आरो एडमिशनखौबो एप्लाइ खालामनो हागोन। स्टाडि सेन्टारखौ नायनो थाखाय नोंथांमोना बेवहाय नैबेयाव सार्च युवर स्टाडि सेन्टार बेवहाय क्लिक खालाम। बेवहाय प्रग्रामखौ सेलेक्ट खालाम, मा कर्स लानो बेनि उनाव बेयाव डिस्ट्रिक्टखौ सेलेक्ट खालाम। अब्लानानो बबे कलेजाव बे कर्सनि थाखाय स्टाडि सेन्टार दं नोंथांमोना मिथिनो हागोन। लोगोसे स्टाडि सेन्टारनि इनचार्ज, कोअर्डिनेटर बिथांमोननि मबाइल नाम्बार गासिखौबो मोननो हागोन। लोगोसे बेखौबो मिथिना लानाया गोनांदि अनलाइन एडमिशन लानाय समाव बिजाथिया पासपर्ट साइज फट'ग्राफ, ग्रेजुएशन बा 12नि फाइनाल मार्कशीट बा सार्टिफिकेट, फट' आइडेन्टिटि कार्ड जेरै आधार कार्ड, पान कार्ड, ड्राइभिं लाइसेन्स जायखिजाया मोनसे, स्केन सिगनेचार, कास्ट सार्टिफिकेट, BPL आरो जुदि PWD ब्ला बेनि सार्टिफिकेट बेफोर गासै डकुमेन्ट्सफोरखौ आपल'ड होनांगोन अनलाइन एडमिशन लानाय समाव। जायफोर फरायसाफोरा कृष्णकान्त हन्डिकय स्टेट अपेन इउनिभार्सिटियाव फरायनो गोसो, न'आव फरायनानै एसाइनमेन्ट, प्रेक्टिकेल एग्जामल' होनानै गोजौ सोलोंथाइ लानो गोसो, डिग्री सार्टिफिकेट कर्स लानो गोसो बिथांमोना एडमिशन लानानै फरायनो हागोन। अनलाइन एडमिशना जागायबाय, माब्ला लास्ट डेट बेखौ फोसावथ'वाखै। इभेन बेनि जिहेतु इनफरमेशन ब्र'शियर बेबो दासिम आपडेट जाथ'वाखै, किन्तु एडमिशनखौ अपेन खालामबाय।